Hello lover, welcome back to my YouTube channel JBDC Family YouTube channel. Kau tuh boleh banyak angmen. Nanti mana angkut kalau halaman like halaman, kalau halaman gosra. Angkut kami bisa langsung dan kalau tayang kanai tanggas ni ada na lover. Magang muduna lover. Này जोङो माना मुनि खानो थांसिगोन आरो ओमफ्रायो नै आइबो दङ आरो ओमफ्रायो नै लोगोफोर आङो ओमफ्राय एनथाब जादों मोसौआबो लुगैदोंलां मोसौआबो लुगैदों आरो जों थांगासिनो दं आरो माना मुनि खानो ओमफ्राय बोरमाबो दोस्लायगोन आरो ओमफ्राय लाबाय आरो आङो लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय था आरो आंनि भिडिअ एक्सारसाइज बा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जों थांगोन आरो माना मुनि खाना ओमफ्राय स' बिदिब्ला आं भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि माना मुनि खानायखौ लोगोफोर बोरमा जाबाय आरो माना मुनि खागोन आरो बोरमाखौ खानायगोना लानोसै नोंथांमोन दा नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि माना मुनि भिडिअखौ मोजां नुदोंब्ला लाइक खालामना हो शेयार खालामना हो आरो लोगोफोर नोंथांमोना मानो शेयार खालामाबो साबस्क्राइबबो खालामा नोंथांमोन स' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननो सानबाय आरो लोगोफोर आङो न'आव लाहैबाय थाला माने माना मुनि सायनायफोरखौ लाला आरो नोंथांमोन स' बिदिब्ला बाय बाय लोगोफोर